उजान बाजार दख'रा बाजिथि रंजालि बैसागु खुंफुं आफादजों बेवहाय जोंनि उजान बाजार दख'राया सनाथि मायथाइ फोरबो फालिगासिनो दं। दा बिनिनो गेट बानायदों। नैबे गेट मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि हालामनि सिंनि गामिनि रायजो राजाफोरखौ खामानि मावफैदों। बैसाग दाननि 1, 2, 3 आरो 4 सानब्रैनि हाबाफारि लानानै देग्लायनि बैसागु खुंनाय जादों। बेखिनियानो रायजो राजाफोर। अब्ला नोंथांमोना बे बैसागुखौ नायफैगोन।